पब्लिक बोल रहा है कि रिटेनिंग वॉल गिर गया है, क्रैक हो गया है। आप लोग ने पूरा गड्ढा नहीं किया, आप लोग ने नया मिट्टी डाला, उसको गड्ढा किया, उसके ऊपर रिटेनिंग वॉल किया। ओरिजिनल सॉइल में आप लोग गड्ढा नहीं किया। चंडीपुर एडिसिव विलेज बाइक खबजाक मित्रजय कामी आमचायो नेशनल हाईवे नि प्रोजेक्ट नि सामुं बाइखेगे लाहार कतर स्नामजाकमानि सामुं बतिखे खलाइजागि दं आबनो फिल्ड विजिट खाइनेन थांखा आमचाइनि MLA फिलिप कुमारिया आबन लगे लगे कामिनि आमचाइदंनि बररक बाय मालायनै बकक लामबो सालायका अ लाहार कतरनि सामुं तैनाय लाहार कतरनि सामुं नायमेन यागलो कक्तमा थुनाय रंनि बसखंगो तामो साइखनारका MLA फिलिप कुमारिया नायनायजि सिनमाखुलि समया फायो तिनी आंग्रो बेराय फेमके मित्रजय इनके चंडीपुर बिसिनि आन्दारो तिंगा आरो रबमणि पारा के मित्रजय मीटिंग खेहा आरो जे जत लुगुरो हाये महाराज न हाये आनो पाइरि हिमनि आबुनि उये आं पारा पारा थांये ब्रानिक मास सुबिदा मावो ब्रां लिंतों तुंतियो ब्रां माताओं तुं आबनो थां नाये नोहा पुइला के तुई चिनिबो एरिया वो जेम सिमसि एरिया वो तुई क्रोय आबोनि लगे कारेन्ट काहामा के क्रोय आबो के नि स्कूल पो काहामा के चलिया नि हेल्थ सेंटर वेलनेस सेंटर तिनी चंडीपुर थांनाय मी आं वाइ थाम थाङा इलेक्शन पाये वाइ थाम थाम न आबो वेलनेस सेंटर पो ल खाबो दियो तिं मित्रजय फाया लामा पो तिनी बो नेशनल हाईवे लामा तांथियो ब्रां रो वो तुई स्कांगो लामा तांनि स्कांग ब्रां रो तुई सा के कस्टमर सके ब्रां तुई नु तमो से तिनी NH बो नेशनल हाईवे तांने माराव ब्रां आबो हा लुये तिं ब्रां तुई मानु yang तोहा आबुनि तुये आं ब्रां बाइफो सालाय हा आखे खनां बुसकांगो SDM बाइके मीटिंग खिये चों आबो सॉल्यूशन खेनमा हिये चों हाबाला तो के तिनी रो बो नेशनल हाईवे लामा तांथियो आं रो खुपला नाइमी पाराब्रो 10 থেকে 15 পরিবার তাও জরা ও কম্পেনসেশন মায়াখো के आबो मामबो या मायां फितो आबो प आं पारानि ब्रो उनथियो कुपक नाने हा आबो दियो खना मीटिंग खेये ब्रां जेरां मायां तमो कम्पेनसेशन माया तमो आबो प दायति मे मा हिये आं सानाय आके नाइदि हिरो वो प कोला ब्रां तुई क्रुइ ता ओले कस्टमर सके ब्रां तुई नुं तंगाय मो से तिनि आबो नेशनल हाईवे तांथियो आबो लु हा लुदियो ब्रां मातां था जो नेशनल हाईवे न चाया सामिया बिरोधी खेमो काउया आरिंफो बोला काहामनो लामाक तोर खेखे काहामनो बसे ब्रां जे तुई नुं तुमो आबो तियो हा लुये लुफुं था आंबो ये ब्रानो साहा जे ब्रानी ते केहा तुई जे फ पाराब्रो तुई नु नेमा केहा खेरी दी के बो गाड़ी बे ब्रां रिफायो साहारियो साहारिया बसे बोले कंपनी रे था के लामा पाइ था के ब्रालेम तिनि नु फिनाय के आंबो ये ब्रानो साहा केहा परमानेंट जे महा तुई नु नेमानि व्यवस्था बो जनगण न खेरी दी आबन बो ये ब्रानो प साहा ब्रां प काउले रिहा बुस कामो ब्रां बाय मीटिंग खेलेनाय पारा ब्रु लासिये न आके एडमिनिस्ट्रेटिव पा ब्रु लासिये न जों काउमा सालायनाय काउमा सालाये ब्रानि बस तुइनि सल्यूशन न कारे रे मान बये जों जेपा हाबाला तो के बोनो ते जतो ताकुरो न काहाम खे तंगदि काहाम क्रुंखे तंगलाय पाइदि कावनादि चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड प जों बांबाल उया जों माइनाय चिनि बुबारानो प नां आसु लगे रेहा नां बिं हाबि जाबि काउ सामा अब ता खाथैदि चिनि बुबाग्रानो से खाथैदि बुं जोंनो जे माया मा सल्यूशन दिनाय खाकसा